समायतांगो तिप्रमथानि बगजाक सामुरनो खाबाय खुबायनो गसिवै सामुं तांनाय बदलनि साजागनाय कग्रनो सानाय बदलनि हुई तंजागनाय कग्रनो हुई तंनाय ऐसे हैं आं ईश्वरनि मुङै समायतांगो तिप्रमथानि बगजाक सामुरनो खाबाय खुबायनो खालायनाय बदलनि ini Tiprasar ni future kiri awo boro idealis kaimanka awan bagi tabuk jarawa jara sini kabangma bo thawo tawo tongko greater Tipraleno konsebo phayako bubugrani kobong mungo phayako bubugrani je kobong mungno joton respond duinai BJP जनजाति मुक्चापन हुंदी निनी गणमुक्ति परिषद हुंदी CPM पन हुंदी कांग्रेस पन हुंदी IPFT पन हुंदी जे बुबुग्रा वन लास्ट फाइट सिनी बरं निबगी थानसानि बगी जे स्लोगान रमनी और जत्तनो फाइनेन बगी नाय बुबुग्रा नेगी नाय आं तिनी ओ सबानि बिसिंगते ओ पानन बिसिंगते आं कबो ताउपन चिनी बररक करिं जागाव फाया कोराव दंगो अबरनो तामसा नाम बरनो थाने अबनो सिनी कबमु बुबुग्रानि खरां कतिबाय कबक जागो सिनी थानसा सिनी बरनि बारुकी हालाम 19टा जनजाति गोष्ठीनो एक्जिस्टेंस बागिनाय अस्तित्वनो बागिनाय सिनी थांचुंगो सिं थांगी तंनायनि बागिनाय जे कबमुनो जतनो फाइनाय बुबुग्रा बाय सिनी याग रमिनाय सिनी चबानो तेबो स्ट्रेंथेन खायनायनि चबानो तेबो कप्लाय खायनायनि कराक खायनायनि अरो फाइनायनि बागि जों कबो आइन मुखे दुईकारा एरियाम पारानि मुखे अधिकारी पारा अच्छा नों तिनो जगह तावनि बागै आंखे जे पचिनि कोइन त्रिपुरा वो पुरो राज्य बोले चुले बें बेखे जे पार्टी बाय स्रो थुंगा एसे चुले बासामाइया उहानखे बचिनि ठीक सलेत माइखे बोले चिनी हा बायके जाति जे पचुं थांहा ओमा बोबाय खियाके चुले उपाय प्रिखा न्या मनो मुचिए न हायहा बो पार्टी नि फाइमानि नाम BJP पार्टी ओ खे तमनो आके तिनी बो पार्टी ओ फाइमानि तिनी ओ खे बो चिनी रासमो थादलो हाइजामि खातंगे न बसै ए राव तंफु रावले नाइदि बो जे बाचारिया फिया त ओके गना हक्रिखा आरो थौ आके ब्रक से या जेमन पूर्वे फो चुनो जे साख नारिया मदे धर्मराज जुडिस दी है हा कोइली सु फैफुले बदेवनाय हिसाब मदे पक्षी तीनटा पक्षी गाव हिसाब मदे सिंथा नों BJP वो तंफ्रु रगो BJP नि नेता रावनो कोनो मुससे रदारिखा ब्रो मं हामाया नों कय बसर का BJP हो माने आं प्राय हिसाय फाइमनले आंले जे बालु हा पूर्वे फुफो आंबो कय बसर का 5 बसर तैले दंहा दंले गोताम बागै नों BJP न तिनि साजा यांगे फाइमन गलायखा आबो सा यामन बो एनो जेसु दंगे फनो कोनो बो लाबो ब्रै खाखेन वो मनि कारण के नों ताबो महाराजनि लगियो फाइ बसर जरति खातुं खाजां जाग्रा आई जे महाराजा वो फाइए खाबा जामन थैले जे फचिनि दफा एक खे एकता खेउ मै म आबो चौक न से फाइमाय फैयो